खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीव बसुमतारी BTR सरकारा APC UPC सुपार 50 नि अनगायैबो लाइमोनफोरनि गेलेनायखौ जौगाहोनायजों लोगोसे गेलेग्रा थिलि मोजां खाबु गोनां खालामनो खामानि मावनाया सोलिगासिनो दं। आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारा APC UPC आरो सुपार 50 जों लोगोसे BTR नि खना खनला गेलेनायाव गोसो गुदुं लाइमोनफोरखौ सोराङाव लाबोनानै गोबां खामानि मावनाय एबा सोराङाव लाबोना होफैनो थाखाय गोबां खामानि मावनाय आरो थांखि लानायखौ नुनो मोननाय जागासिनो दं। बे बाराव क'क्राझार स्टेडियाम एबा क'क्राझारावल' स्टेडियाम जागोन बे नङा। BTR नि मोनफ्रोमबो गेलेग्रा एबा BTR नि मोनफ्रोमबो जिल्लायाव गेलेग्रा थिलि एबा मोजां खाबु गोनां स्टेडियाम बानायगोननि साखा फारा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे बाराव उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर, चिरां, क'क्राझार मोनफ्रोमबो जिल्लायावनो 50 कोटिनिबो बांसिन रांनि स्टेडियाम बानायनाय जासिगोन होननानै BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायो। आरो बिदिन्थि महरै गिबि जागायजेननाय महरै बाक्सा जिल्लानि मसलपुरनि बाथौपुरियाव गोदान मुगानि स्पर्ट्स कमप्लेक्स बानायगोननि गिबि खुन्थियाखौ BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननायाव एबा नुजाथिनायजों गिबि मन्थ्रि एबा रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गायसनजेननानै बेखेवनानै होनायखौ नुनो मोनबाय। आरो थारैनो दिनैनि समाव लाइमोनफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां खाबु लाबोनानै फैदों होननानै गनायना लानांगोन एबा साननांगोन। आरो बे ग्राफिक्सनि गेजेरजों दिन्थिनाय बायदिनो जागोन मसलपुर बाथौ कमप्लेक्स एबा बाथौपुरिनि स्पर्ट्स कमप्लेक्स जानो गोनांनि महरा। नंगौ, बे नोंथांमोना नुना मोननाय डिसप्लेआव नुना मोननाय बायदिनो मसलपुरनि बाथौपुरियाव जानो गोनां स्पर्ट्स कमप्लेक्स जानो गोनांनि महरा बेबायदिनो जागोन, जेराव नोंथांमोना जोंनि डिसप्लेआव नुजानाय ग्राफिक्सनि गेजेरजों रोखा नुना मोनदों, जेरावहा गोबां खाबु थागोन, बेयाव गोबां जिरायनायनि सुबिदाबो थागोन। दा बेबायदिनो जोंनि BTR नि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुरनि बाथौपुरियाव जानो गोनां स्पर्ट्स कमप्लेक्सआ बेबायदि जागोन। आरो BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो जिल्लायाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि स्पर्ट्स एकाडेमिखौबो बे 2 बोसोरनि गेजेरावनो मावनायनि थांखि लागोन होननानै फोरमायो एबा फोरमायबावो। नंगौ, बे समाव नोंथांमोननो फिन फोरमायबावो BTR नि मोनफ्रोमबो जिल्ला, क'क्राझार जिल्लायावल' स्टेडियाम जागोन बे नङा। क'क्राझारनि अनगायैबो BTR नि मोनफ्रोमबो जिल्ला जेरै उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां, क'क्राझाराव बायदिफोरावहा जिल्ला गेलेग्रा थिलि साबसिन खाबु गोनां स्पर्ट्स कमप्लेक्स बानायनाय जागोन होननानै BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय उदालगुरि सहरनि रयाल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय उदालगुरि रयाल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन उदालगुरिनि रयाल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयाल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयाल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयाल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय उदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।